অসভ্য লাজ নালাগে তোমাক এনেকুৱা কথা কবা কি বুলি ভাবিছা হাৰামি চেন্ডেল দি গালত 100 দিম आया जावदोंसोब्रा बाराबा बांखौना लाखांदोलां रागा जोंबा ओइ मा होनदों नोङो आंखौ बर' बुजायबायदि सानदों नामा आंबो बर'सो मा सानदों नोङो मा सानदों मेलेमाव जेबो गैया नामा जानला मोनला लामा सामा हिनजाव दायदाव ओइ देखो माबायदि सिख्ला लिरैलाय हारसाजों हाबा जानाय लोगो लोगो सारिखौ वेलकाम दख'नाखौ फिउ जायगायावना नो एन्ट्रि खालामबायानो मा होनदों नोङो मा होनदों एबार हरै लाहर जासिनलां आंनि दुखुखौ नोंसोरबायदि बर' सेंग्राफ्रा मा बुजिनो आंबो गोसोथोदोंमोन नोंसोरबायदि बर' सेंग्राखौनो नाथाय एसे गोरोन्थि जाब्लानो नोंसोरबायदि बर' सेंग्राफोरा जोसिनो बुसिनोल' बाथ्रा बुङो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव आंबो रागा जोंफ्लांनानै सानसेखालि हारसा हौवाजों रं नाम्बार जायो आरो बिसोरनि गोदै गोदै रावाव आं गोजावो नंगौ बर' सेंग्राफोरनि रावा खाब्रांब्लाबो गोसो सिङाव अननाय दं गुबुन हारिनि मानसिफोरा सायावल' गोदै गोदै नाथाय सिङावदि एसेबां गोखा आं गुबुन हारिनि हौवाजों हाबा जानानै दासो बुजिबाय नों बुंनाय बायदिनो आंबो जोंनि हारिनि दख'नाखौ गाननो नाजादोंमोन नाथाय बिसोरो गावसोरनि हारिनि ड्रेसखौ नारसिननानै गानहोथारो आरो माबा मोनसे एसे गोरोन्थि जाफ्लांबानो जोयो बुयो सोबायो जमा जमा बिदा फंबाय बिमा बिफा लोगो नांनानै गाज्रि गाज्रि रावजों रायो आं दा राहा गोथे जानाय सासे सुबुङा दा आरो आं बायदि गुबुन बर' सिख्लाफोरा मालाय हारिनि गोदै गोदै राव दा गोसावदोंसै जियानो जायाथों मानो आदा जोंनि बर' सुबुंफोरा खुगा बाथ्राफोरा खाब्रांब्लाबो गोसो सिङाव अननाय दं बिसोरनि अननाया गोथार देनानि नों गावखौनो सोदांनो हाबाय बिनि धन्यबाद दे आंहाबो बाथ्रा साननांगौ दङ आथुर जादों मालाबा लोगो हमना मोजां रायलायसिन देनानि दे थाथ'